Hello guys, goदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय आरोना लोगोफोर स' ओरैनो केक हाबाय जोंहा फिसाजोनि माने तामिलागैनि फिसाजोनि आरोना स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था जोबजासिम जास्ट ओरैनो केकल' हाबाय आरोना दे आरो दे हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ My dear binita boro, happy birthday to you. 3 years pura जाबाय निफ्राय सारियाव हाबगोन बारो जा बिनताया दे दानिखौ मा सुगा सिलायदो दे दागैनोबा हाम दे काय लागतं कुठे अंदा काय दे आता नु द बिनता दे अदान दे मानिनो आगैनो मामिमोननोबो दे मामिनो इखौ मामिनो दे thank you Mainnya binita boroni birthday na Ada happy birthday to you happy birthday to you Omisa borona Ăn được vậy. Mami lại mấy nào mami nữa? Mami lại.